हेलो नोंथांमोनखौ गिबियावनो बरायनाय जाबाय। आसा खालामो बे भिडिअखौ नोंथांमोना जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायगोन होननानै। दिनैनि बे भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थांनो लागा टाइटेलाव नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ। आपडेटआनो जाहैबाय दावका फिल्मनि शुटिं सोलिगासिनो दं। बेयाव दं माखासे आर्टिस्टफोरनि मुङा जाबाय गुटका मास्टार आरो गोबां दंबावो। नोंथांमोना बिसोरनि सावगारिखौ स्क्रिनाव नायनो हागोन। आसा खालामो नोंथां रायजोफोरा गासैबो बे फिल्मखौ अनसायगोन मोजांनो। स' आंनिफ्रायबो मोनसे रिकुवेस्ट, जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ जौगाहोनो हास्थायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लाइकजों लोगोसे कमेन्टबो खालामबानो जाबाय। Thanks for subscribe, like and comment. Thanks for watching.